जलफि आसार जा गोथावमोन। बिबार गायनायखौ हेलो गुड इभिनिं बयनिसिमबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो खुलुमहरबाय। ओमफ्राय दायो बेलासि जाबाय आङो फान्थाव लायनो नागिरदों। फान्थाव एवनाय ओमफ्राय जलफि आसारजों आलु बिदि ओंख्रि जानो लुगैदों आरो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो बेखौनो दिनै मोनानि भिडिअ एसेनो शेयार खालामसै होननानै भिडिअनि गेजेरजों फैबाय। दायो आङो फान्थाव लायनोसै लोगोफोर। चलो यास्मिन यास्मिन नों माबा मोनजायाखै बैग्रि मोनजायाखै? मोनजायाखै होआखै आयंआ? होआखै होनदों आयंआ? होआखै? ए यास्मिन मानो होआखै? आं मेथाइबो लाबाखै। होआखै? आयंआ होआखै? जाहोआखै? ए मोनामबाय आं। ओरै मोनाना आबै रायहरै। बानलुबो नांगौ, बानलु गोथांबो गैखाया। फान्थावानो दाफानसै। आइदै औ दे गाखोदो आयंजों। गोलैगोन गोलैगोन। ओरै फै माबा मा होनोमोनलाय रेसमिथा ओरै फै आबै ओरै फै। मावजि दङ मावजि दा अरजागोन नोंसोरो मावजिजों खिबावनो। नों सिखादों आयु थिखोनोबो हाबावोसो गथ'आ। थिखोथारदोलै थिखोथारदो। आयै खर'आवनो थिखोबाय। ओइ नों जायानो गारजोबदोंसो नों। निखुन जायो दा देलाय न' गोथाव नंगौना नङा? गोथाव हो निखुन आगैया जागोन ना जाया? बैयो बै सासेया नोंसिना जायो। नैबे जायानो गारोसो। नों जायादां माबाया? मा मोनजाखो आयं? जि जायो दाजासै होनबाय दाजासै। मुलिसो। नै बिबारनिसो आं दांनायसो दहय आंबा दांदों बिबारनिसो। आंनिलाय बिबार गायनायसो समायनायसो आबैनि बिबार गायनायसो। आयु आयु मुगैनाया। नैखौ मामि अनसारिनो हैदो न'। मामि अनसारिनि दे बे फिसा साया दे। फान्थावखौ एवसै लोगोफोर। टमेट' बानलु मा ओंख्रि जानाय जायो नायसै र'। लोगोफोर नै आंना जानाया नै बियो ना बाथोन, फान्थाव एवनाय, आलु जहल, पापर ओमफ्राय जलफि आसार जानोसै लोगोफोर। ओमफ्राय नै आङो जलफि आसारबो एसे जागोन। जलफि आसार जा गोथाव मोनग्रा जाबाय आं दाना। आसार लोगोफोर टेस्टि जाखाबाय आसारा दाख्लि बानायफिननानै। नायलांबाय थादो लोगोफोर। भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालामदे। ओमफ्राय गावस्रा लाइकखौनो खालामा। जानोसै आलु जहल। ओंख्रिखौ खुरै मोननै मोननै लादों। आसार बानलु बाथोन न'नि बानलु खानाय।
Balwa danger. 오늘 싫어지네 많이 싫어 총아타야. 아이 싫어하는 오ngkam고. 반다오. 감나 먹으면 감나 먹으면 Hwkaobai Wngkri आसार बाथाय जा गोथाव जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ आंना बेवहायनो जोबथ'बाय होमबालाय बयखौबो बाय बाय